हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरनाय थालायबाय दिनैसो भिडिअ बानायलायबाय आङो सोलाबा जादों दा मानि जि सान्दुं दुंखाबाय नै जि सान्दुं दुंखावखादों बिफाजों थांफालायबाय बाबुआ आङो ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय Hei, wah, ini mari jatuh, nah mari jatuh kan? Ayo sih kamu sampai tenang nih, Pak. Itu jalan. Gwrwng. Geli babu, kahayap bisa, kahayap. Kahayap. Kahayap bisa sana kahayap. Bisa dilihat sih. जाखां लोंखां खामानि जोबना बाहेरायाव ओंखारथ'लायबाय जिरायना दं आइमोन आबैमोन थारबाय माजाथिखौ नोंनि हाबायाव होगोन ना इखौ नोंनि हाबासिम लाखि बेखौ दे नोंनि हाबासिम माखौ सोना लादों नै बोरमाया बोरमाया मालाय बेमा फिसा हनै थाइसुरिखौ जादों इनो डलारखौनो थाया बाबा बाला दांनानै आखाइ सुना फैदोंमोन आं बेबायमोननियाव दिनै आइमोनाबो गैया बे गामियावनो जोंहा बिबोनां हाबा जानायनिया माने दिनै मोनसे खर्म दंमोन माने दाख्लैयो 28 खालि आरोना 28 अक्ट'बराव बाबुनि बार्थडे खालिनो लोखि फुजा खालि इसरानि बिखुनजोआ एकदम हठाथनो प्रेसार स्ट्रक जानानै ओमफ्राय गैला आरोना ओइदिनखालिनो फुङाव जानानै ओमफ्राय बेलासि इदि जादों आरोना हस्पिटालाव लांदोंमोन ओमफ्राय गैया जायासै माबायासै हायासै ओमफ्राय दिनैहाय माबा दाहा हगारदों आरोना ओमफ्राय माबायाहाय भान्द्राया माबायाव बुधबारावनो इसोरियाव थांजोबदों आइया फैदोंमोन दानि फैनानै ओमफ्राय आरो दा थांफिनदों आरो थांलाय फैलाय जागासिनो ओरैनो बेयावनो जोंहा बाबुनि बार्थडे खालि जि ओरै जानोना ओरै जानो एकदम आंबो बिस्रानाव मास मोनसे थानानै थादोंमोन ना जोङो गुलि थानो मोननाय नालाय ओमफ्राय जि आरो जि ब्राव रायलायोमोन ना जा थिगसे खामानिबो मावोमोन खामानि मावै थिगसे रायलायो माखौ होननानै माने बिथिंहाय बिहामजोफोरनि बिबाजै जानायफोरखौ माखौ होनो आरोना माखौ होनना थिगसे रायलायोमोन ना माबायोमोन जि खुगा दंमोन आरोना मोजां जेबो बुरियाखैमोन बिराद गोरायैनो दंमोन आरोना स्ट्रंमोन जोंहा दा जोंनि बे आइ बिखुनजोमोननिफ्राय एसे बुरिसिन आरो थेवबाबो बिराद गोरायैनो आरोना जेबो थैथावनाय नङा ओमफ्राय ओरैनो हठाथनो इदि जानानै थैबाय आरो जोंहा गुमै बायदि जादों बिहावाबो गैला बिसिना बिहावाबो जोंहा गुमैनि भान्द्रा खालि थैदोंमोन आरोना बोसोरनै जास्लाबासै नै एप्रिल मोनफैबासो बोसोरनै जागौमोन बिहावनिया जोंहा गुमैया मार्च लास्टाव थैदोंमोन ओमफ्राय गुमैनि भान्द्रा खालि बिस्रा बिहावा थैदोंमोन आरोना आइमोना फैब्रबलायदोंमोन ओमफ्राय
ओमफ्राय आरो बिस्रा बिहाव थैखालिबो जोंहा दा नैबे बिजावजालि सासे जोंनि बाबानि फंबायनि माबा फिसौला सासे इसरानि गथ'नि बार्थडेआव इसरा बिहावा थैदोंमोन एप्रिलनि 10 तारिखआव। ओमफ्राय आरो नै दाख्लैहाय बिखुनजोआ जोंहा बाबुनि बार्थडे खालि थैलायबाय आरोना। ओमफ्राय मारै बिसिना बार्थडे खालि न'नि आलासिफोरनि बार्थडे खालि थांनाय जाबाय आरोना। ओमफ्राय जि बोरैबा मोनदों आंबो माने एकदम जेबो थैथावनाय मानसि नङा नालाय माने बिराद गोरायैनो हथादै थैलांनाय नालाय एसे मारैबा मोनो आरोना। एकदम माबा अखा मोख्लामनाय बायदि मोनलायदों आरोना। ओमफ्राय नङा बायदि मोनलायो आरोना। ओमफ्राय जेब्ला आरो थांबाथाय बेखौ गैला होननानै माबा सानखांनाय फैबाथाय आरो बिराद बोरैबा मोनो आरोना। ओमफ्राय माथो खालामनो मालाय थांबाय जोंथ' लाखिनोबो हायासै। वालानै बिथिं बिसिम जाबाय ओमफ्राय बिथिंहाय ओइथिं एसे होहांदों बिथिं होग्रोगोननो। ओमफ्राय ओइनै जोंना दाउआ मानैया देरहांबाय मानैजों एखे भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै दे। ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय। बाय बाय होनबाबो बाय बाय होननाय मोजाङै नाहरना थै फाल्थु बिराद दुस्थ' जाबाय बियो हांगार फितरा हांगार फितर